मोजाङै जेनेबा डक्टर इन्जिनियार फरायनाय माखासे IAS IPS प्रफेसार लेक्सारार बोरै जानो हायो बेफोरनि सोमोन्दै सोरबा फोरोंनाय दङ जोंनि बर'नियाव गैया। गावसिनि जानाय खिनाय बहाबा बेरायनाय बहाबा सोरजोंबा थांनाय बेफोरखौसो देखायो बांसिन। बे माबा इउटुबनि कन्टेन्ट जाबाय नामा? मोजाङै जेनेबा डक्टर इन्जिनियार फरायनाय माखासे IAS IPS प्रफेसार लेक्सारार बोरै जानो हायो बेफोरनि सोमोन्दै सोरबा फोरोंनाय दङ जोंनि बर'नियाव गैया। गावसिनि जानाय खिनाय बहाबा बेरायनाय बहाबा सोरजोंबा थांनाय बेफोरखौसो देखायो बांसिन। Seriously, what the f are you doing? बे माबा इउटुबनि कन्टेन्ट जाबाय नामा? कौन है ये लोग? कहां से आते हैं? जोबथारनायाव आं मा बुंबावगोन दा? जाय मानसिया नों हमनानै नाय, गांसो जाग्रा मोसौआ माब्लाबाबो खिजाया, मिथिबाय? गांसो जाग्रा मोसौआ माब्लाबाबो खिजाया। जाय मानसिया जि खामानिखौ मावदोंना, बे खामानिखौ मावनायाव बेखौ माबा मोनसे बुङोब्ला बेनाव देहायाव नांखाया, दानब्लाबो सुब्लाबो बेनाव बौआ, जेबो बौआ, मिथिबाय? मानोना बे मानसिया बिनोखा, बे मानसिया बिदिजोंनो थांखायो। बे लाजिनोबो रोङा, बे आरो लाजिनायबो नङा। नोंथांमोना हमनो हादों दा बाथ्राखौ? नोंनि लाइफआव मालाबा पार्सनेल माबा मोनसे जागोन, अब्लानो बुजिगोन आरोना। आं बेखौ बुंलायनो दरखार गैया, बेखौ गोजौनि दङ, मिथिबाय? इसोरानो नायहरखागोन बेखौ सानसे समावब्लाबो। इसोरानो गासिबो खालामजोबगोन। नोङो मालायनि मोजांखौ नायनो हायाब्ला, माबा मोनसे बुंनो थाङोब्ला, बेखौ आं बुंबा दुखु मोनगोन, गुबुना बुंबा दुखु मोनगोन, बेखौबो आं मिथिखायो। इसोरानो नोंखौ सानसे समावब्लाबो नोंखौ मोदैबो गहोगोन, मिनिहोगोनबो, मिथिबाय? बेनो आरोना। आं दा जेबो साना आंनि लाइफआव सोरबाफोर आंखौ माने फर्स खालामनो सानो आरोना। गोबाङानो दङ, उन्दै माखासे सिख्लाफ्रा माने फर्स खालामो गोबाङानो, खिन्थु आं बुंनानै लाखायो। अब्ला बिसोरो साइड जाखायो आरोना। बांसिनानो साइड जायो, ओमफ्राय बांसिनानो साइड जाया। एक्सुवेलि बुजियोब्ला मोजां। मानो होनना बुङोब्ला आंनि जालांनाय जाथायखौथ' आं खिथानानै लाखानांगोन ना। नङाब्ला उनाव आंसो दुब दाब बुलाबायगोन माथो, नोंनो मोजां नङा माया होननानै हाबा जाखांनायनि उनाव। बिदि नङा आरोना। दे, आंलाय माथो बुंबावनो, दा बेनोसै। दुखुआलाय मोना नङा, मोनो आरोना। बयबाबो मोनखायो। नों सोरजोंबा बेफोरबायदि माबायोबा नोंखौबो सोरबा बुंबा दुखु मोनगोन। थेवबो बिनिया अभारद्राय जाबायना बिनिया गेमस्रिनिया। नोंखौथ' आरो आं बुंनो गोसो गैला, बुंबाथाय आरो नोंनाव खिबोहर नांखाथारगोन दानो। मिनिबाय था, जेबो साना आं बेफोरखौ, मिथिबायना? बुंजानो गोनांखौ बुंखागोन, जेबो साना आं बेफोरखौ। बुंबाय था नोंथांमोना। बुंबाबोथ' आंनिफ्राय जेबो लस जायाना। नोंथांमोना बुंदोंल'सो आंखौ, आंनिलाय मा लस जादों? बेयाव बिजिरग्रा जायफोर बुजिग्राफ्राथ' बुजिखायो। नोंथांमोनाथ' नेगेटिभ कमेन्ट खालामग्राया नेगेटिभ कमेन्ट खालामखागोन। आदाना एसे गोरोन्थि जादों। आं नुनायाव गुबुन भिडिअ एड खालामदेरनाय नङामोन आरो रस्टिंखौ खालामनांला, मानोना रस्ट खालामग्राहाबो बिमा बिफा थायो। गासिनिबो बिमा बिफा एखे जाया, सोरनिबा बिमा बिफाफोरा खरा थायो। बुजिदों, नोंनि बुंनायाबो राइट आरोना। खिन्थु किसुमानखौ जोङो बुंनो गोनां जायो। मानो होनना बुङोब्ला गावसोरनो ससियेल मिडियायाव होनानै लाखायोना, बेफोरखौसो बुङो जोङो।
बुंनो गोनां जायो आरो जों बुंब्लासो बिसोरो लाजिनानै नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि बानाया उमुगा बिदि बुंबायलै होननानै बानाया आरोना। दा नोंथांमोना नुगासिनो दङ जों रस्टिं खालामनाय समनिफ्राय इसां भाइरेल जानायबो नुवाखै आङो। इसां ससियेल मिडियाफ्राव हगारनानै लानायबो नुवाखै। सिगाङाव नायलाय बिराद जाबायमोन। बुजिखादों दा नोंथांमोना खोथाखो? समायना अफिसियेल नों मेगनजों नुदोंबा बुंफैब्रा मिथिबाय समायना अफिसियेल माला प्रेगनेन्ट जानाय हिनजाव बुग्रा नुखो नोंलाय आंखौलाय? सोमखोर ब्र माला हिनजाव लाफिनगोन ब्र? हिनजाव लाफिननो माने नायनोसै गोसो मिलायनाय मोनबा जाय माने आंनि फिलिंसखौ बुजियो जाय माने मोजांनि थाखाय सानो फिउचारनि थाखाय माबा मोनसे गोसो मिलायाब्ला माब्लाबाबो संसारा मोजां जाया मिथिबाय? नों जुदि नोंल' मोजां मोननानै बै सिख्लाया नोंखौ मोजां मोनाबा आरो नों सिख्लायाल' मोजां मोननानै बै सेंग्राया नोंखौ मोजां मोनाबा बेहा जुदि गुबुनसो हास्थायनाय दङ बेफोरबायदि अनेक नुबोबाय आङो। बेफोरबायदियावनो दावराव दावसि नांलाय खमलाय अनेक जायो आरोना सेंग्रा सिख्लाफोरनि लाइफआव मोजां मोनलायनायाव आरोना। आं नुबोबाय अनेक नुगासिनो दं दाबो नुगासिनो दङ। दा ओंखायनो गोसो मिलायलायनांगौ आरोना गोसो मिलायलायबासो मोजां। आरो किसुमानाथ' मा होनबावगोन आं बुंला एसेबां गोलाव बाथ्रा बुंला नोंथांमोना मिथिखाजोबो गासिबो। हाबा जाबायमोनब्रा हाबा जाबायमोन हाबा जायाबालाय फाग्ला अबाव हिनजाव खारलाबायनांगौ जाखो? दहायनो बुंखाजोब्बाय आङो। दा पस्ट खालामना होबा नोंथांमोना फार्स्टनिफ्राय नायफिनजोबदो भिडिअखौ होमबासो बुजिसिगोन। गेजेर ससेयाव फैनानै कमेन्ट खालामलाबायब्लालाय बहा बुजिबावनो नोंसोरलाय दा। आंथ' बुंखांजोब्बाय फार्स्टनिफ्रायनो आरो बारे बारे बुंफिनबाय थाबा नोंथांमोना मा एखे खोथाखौनो बुंफिनबाय थायो बेलाय होननानै बुंफिनबाय थागोन माथो। बोराय गालां एसे मोजां कमेन्ट खालामदो ब्र' एसे मोजां कमेन्ट खालामदो। समायना अफिसियेल ब्लग जेबो नङा आनसाबस्क्राइब खालामब्लाबो नोंथांमोना जाय गोसो गैया आनसाबस्क्राइब खालामनानै थां आं जेबो अरजाया बेयाव साबस्क्राइब आनसाबस्क्राइबा जेबो अरजाया। मानो होनना बुङोबा इउटुबा दानो दं दानो गैया थास'लायाव दै थानाय बायदिसो मिथिबाय। गोसो गैया आं जेबो नङा नोंथांमोना आंखौ मोजां मोनाब्ला नोंथांमोना आनसाबस्क्राइब खालामलांनो हागोन थां आं जेबो बादा होआ जेबो बादा गैया आरोना बेयाव।